Ada Rebel. Datang sini. Kadamlah. Dia lainnya betiat sampai dana. Bajai. Dengar di tang ni semua. Hari ni sangat tidak gugur. Kadamlah aku dah yang sudah tendang ber. Dah ada Rebel tang ni semua. Dengar dari dikau. Kadamlah aku sudah tendang. Bajai. Jangan thay ni semua dengkau. Nang bini na. Pasal nak sampai nama Bajai. Bye-bye. Juri, Oh ada? bawah tangan nang, Kolisaव थांदोंमोन आदा. थाखौ नायलाय बेसेबां जाखो? 11 जाबाय आदा. 11 जादों। औ. बे हर गेजेरसिम बै सिनायनाय सेंग्राजों बहा थानायमोन नों? आदा, आं कलेजावनो थांदोंमोन. प्रग्राम दंमोन, बेनिखायनो एसे लेट जादों आदा. बे मानगोनां नखराव 11-12 बाजि हर गेजेरसिम बै सिनायनाय सेंग्राजों जेरावबो ओंखारलाङा। सोर बिलाय? औ आदा, नों बे सोमखोरनि खोथाखौसो बुंदों? आदा, बे आंनि कलेजनि लोगोसो. लोगोसो ना फालतु लोगो बिलाय? आं नोंनि सायाव जेबो फोथायनाय गैला। आंनि सायाव फोथायनाय गैला आदा नों? फोथायनाय गैलाबा मोनसे खोथा गोसोआव लाखि आदा. आं बे सेंग्राखौ मोजां मोनो आरो बेजोंनो हाबा जागोन. आरो मोनसे खोथा आदा, नों हाबा जानायनिफ्राय जोबोद सोलायबाय. गावनि थैनि सोमोन्दोखौबो बावगारलांनो हमबाय नोङो. आरो नों बे नखरनि मान सन्माननि खोथा बुंदों? बे नखराव मा मान सन्मान दं आदा हा? मा मान सन्मान दं? आदायाबो बे नखरनिफ्राय ओंखारलांबाय. आदा रेबेलाबो बे नखरनिफ्राय ओंखारलांबाय. आरो बे नखराव मा मान सन्मान दंबावो आदा हा? जुरे! Mami, dasu mendung. Ada. Neng aku sebab ini deh. Apa kerja mau dong ada? Aku siapa kerja mau aku men? Ada. Neng aku ini sebab baik. Ada di tanah sebab tu. Ada doang ko. Sebenarnya aku kesana mata. Ada aku. Om siapa gerai mata Muhammad. Ang diri mageran di mau ke. Dan ini aku sebab apa ya ada. Ang siapa gerai di mau ke ya ada. Ang siapa gerai di mau ke.